खुलुमबाय आंनि मुङा धरना सोरां बाथि बर' बाथि दिंखोम बादायनाय आयदाफारियाव आं बोर आरो निमाहा बिनाया आरज क्लाबनिफ्राय गिबि लामा दिन्थिगिरि आरजखौ खन्थाइ आखाइयाव लादों। आंनि बाराय नङा जादों 82। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि गसाइ नों राहानिगिरि गसाइ नों राहानिगिरि गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि गसाइ नों राहानिगिरि गसाइ नों राहानिगिरि अनसाय हयदो गसाइ राहानिगिरि राहा हयदो गसाइ सोरजिगिरि अनसाय हयदो गसाइ राहानिगिरि राहा हयदो गसाइ सोरजिगिरि गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि गसाइ नों राहानिगिरि गसाइ नों राहानिगिरि गोरोन्थिया जालांबाय आफा सोरजिगिरि साजाखौ मोननांबाय आफा सिरि सिरि गोरोन्थिया जालांबाय आफा सोरजिगिरि साजाखौ मोननांबाय आफा सिरि सिरि आलाय सिलाय जानांबाय सुबुं माहारि आफा अनसायदो सोरजिगिरि आलाय सिलाय जानांबाय सुबुं माहारि आफा अनसायदो सोरजिगिरि गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि गसाइ नों राहानिगिरि
दिन्थिगिरि